जोबोर गोजोननाय मोन्दों आं स्पेसियेलि सिजौ बाथौ फरायसालिनि दैदेनगिरिफोरखौ आं हामबाय होनदों जे आंखौ बिथांमोना लेंहरबाय आरो उदालगुरिनिफ्राय फैनानै आंबो आसा खालामाखैमोन जे एसेबां मोजां एनार्जेटिक स्टुडेन्टफोर जों बेयाव मोनफैगोन होनना जोबोर मोजां रिजाल्ट पार्सेन्टफोरा जोबोर मोजां मोन्दों आरो आंबो जोबोर गोजोननाय मोन्दों जों बेखौनो ट्राइ खालामदों जे जेसेबां हायो जोंनि बर' इयुथ्सफोरखौ जों एसे मेसिन लार्निंनि सायाव ना इन्जिनियारिं बा भकेसनेल इडुकेसननि सायाव एसे जों मटिभेट खालामगासिनो आरो जों गोबां बोसोरनिफ्रायनो बेफोर खामानिफोरखौ मावबोदों जाहाथे जोंनि बर' इयुथ्सफोरा एसे जब ओरिएन्टेड बा प्रफेसनेल ट्रेनिंफोरनि सायाव एसे गोसो होयो गावनि जों जा गावनि केरियारखौ जाहाथे थाबैनो बानायनो हायो बेनि थाखाय जों एसे जब ओरिएन्टेड ट्रेनिंफोरनि सायाव प्रफेसनेल कर्सफोरखौ जों एसे प्रमट खालामगासिनो आरो दिनै बे हालामाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों जोबोर जथेस्थ' गोरों एनार्जेटिक सेंग्रा सिख्लाफोरखौ लोगो मोनफैदों आरो आं बेयावबो बेखौनो ट्राइ खालामदों जेसेबां हायो माखासे भकेसनेल बा इन्जिनियारिं इडुकेसनफोरखौ आं बिसोरनि सायाव एक्सप्लेन खालामदों आरो बेनि सायाव एसे जाहाथे जोंनि बर' गथ'फोरा जाहाथे इन्जिनियारिंफोरनि सायाव एसे माने फकासखौ बारा होयो बेखौनो नाजागासिनो जोबोर गोजोननाय मोन्दों जों जुदि बे सिजौगुरि मोननाय एरिया गोजोननाय मोन्दों नदुवार बे एरियाखौ जुदि जों नायनो थाङोबा मोनसे समाव प्राय 30 बोसोरसो सिगाङाव हादानमोन आरो दिनै जथेस्थ' डेभेलप जानायखौ जों नुनो मोन्दों आरो इडुकेसन सेक्टराव गोबां डेभेलप जाबावनो गोनां दङ आसा खालामदों फैबाय थानाय समाव गोबां डेभेलप जागोन एरियानि जा दैदेनगिरिफोर जाहाथे बिसोरो एसे इडुकेसननि सायाव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे एसे इडुकेसननि सायाव बिथांमोना मटिभेट खालामबाय थायो जाहाथे दावगालांनो हायो आरो मेन स्ट्रिम लाइन जोंनि जि उदालगुरिफोर जानो हागौ बा गुबुन एसे जाय माबाफोरा एसे डेभेलप जाबाय ना इडुकेसन सेक्टरा माने एसे जेराव कलेजफोरा एभेलेबेल बेफोरबायदि जाहाथे मोनसे समाव बेयावबो जायो जे बिनि हालामनि फरायसाफोरा जाहाथे इजिलि एक्सेस खालामनो हायो इडुकेसनखौ फरायनायनि थाखाय जाहाथे खस्थ' खालामनो गोनां जाया ना गावनि हालामावनो जाहाथे मोजां इनस्टिटिउटफोरा बेयाव फैथों मोजां कलेजफोर बेयाव इस्टाब्लिश जाथों आं बेखौनो आसा खालामो आंथ' जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जोंखौ सारमोना मेट्रिक पास जानायाव बरायनायखौ आं गोजोननाय मोन्दों आरो जोंनिनो सारमोना जे जोंखौ गोबां माखासे गेदेर गोलाव लिंहरनानै गाइड होनायनि खोथा फोरोंनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों बिनानावा बेसेबां पार्सेन्ट लानानै पास जादों 63 इयुनाव माबा मोनसे जाहैनाय थांखिफोर दं नामा दङ आं डक्टर जानो सानदोंमोन डक्टर जानो बिनानाव दायो बबे कलेजाव बबे जमायाव आं गरायसर साइन्स एकाडेमियाव एडमिसन खालामबाय आंथ' जोबोद गोजोननायानो मोन्दों गोसोखौबो मोजां मोन्दों बे जोंनि फरायसालियावनो जोंनि सारमोना जोंखौ बरायनाय हाबाफारि लानायखाय गोसोखौ मोजां मोन्दों बेबायदिनो सारमोनाबो जोंनि थाखाय इयुननि थाखाय जोंखौ इयुनाव साफा गेदेमा सुबुं खालामनो गुबुन गोजान जायगानिफ्राय जोंनि थाखाय माखासे गाइड होनो सारमोन लिंहरनानै होदों जोबोद गोजोननाय मोन्दों गोसोखौ बेनि थाखायनो फंबाया बेसेबां पार्सेन्ट लाना उथ्रिनो हादों आङो 69 जौखोन्दो मोननानै उथ्रिनो हादों फंबाया इयुनाव माबा मोनसे जानाय थांखिफोर दं नामा इयुनावथ' थांखि लानाय दङ आङो IPS अफिसार जानायनि सिमां दं बे सिमांखौ आं जाफुंहोनो आखायाव लानोसै आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना दिनैनि बे माने बरायनाय फोरबोआव आं बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना जोंखौ माने गोबां गेदेमा सुबुंफोरा जोंखौ बुजायदों दि सेलसियासनि एग्जाम लाखांनायनि उनाव माबायदि मा मावनो हायो बेफोरनि सोमोन्दै बुजायदों जोंखौ बेयाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों फंबाय बेसेबां पार्सेन्ट लाना पास जादों आङो गासै 71 जौखोन्दो लानानै पास जादों इयुनाव माबा मोनसे जाहैनाय थांखि दङ आङो इयुनाव सासे मेकानिकेल इन्जिनियार जानायनि सिमां दङ फंबाया दायो मुंखौ बहा थिसनखो आङो बिश्वनाथ कलेजाव साइन्स स्ट्रिमाव